टंग्लायाव खुंनाय फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय आरो मावबादायाव प्रमद बर'आ बाहागो लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंग्ला इउएन एकाडेमि फरायसालियाव बड' एडुकेशनेल ट्रास्ट आरो बड' एडुकेशनेल ससाइटिनि जथायै बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय खुंनाय फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय आरो मावबादाया दिनै खुंफुंजायो। उदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमि एग्जाम बोर्ड आरो बाथौ एडुकेशन फाउन्डेशननि सिङाव थानाय गासै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो बायदि आयदानि फोरोंगिरिफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव सासे फोरोंगिरिया गुनगोनां सोलोंथाय होनायाव थानो गोनां गियान आरो आयदानि सायाव फोरोंथाय होनो थाखाय बे फोरोंथाय आरो मावबादा हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। दिनैनि बे जोबथा साननि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै फोरोंगिरिफोरजों गुवारै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। बड' एडुकेशनेल ट्रास्टआ इउएन एकाडेमिनि फोरोंगिरिफोरखौ लार्निं स्किलखौ आपग्रेड खालामनो थाखाय बिथांमोना साननैनि वर्कशप लादों आरो बेवहाय बाहागो लानानै आङो गोजोननाय मोनदों आरो बेबायदि प्रसेसफोरखौ बेबायदि इनिशिएटिभफोरखौ आखायाव लायोब्लासो जोंनि फोरोंगिरि बिथांमोननि कनफिडेन्सआ बारा जागोन आरो नांगौ बायदियै बिथांमोना स्टुडेन्टसफोरनो फोरोंनो हागोन, नांगौ बायदियै नलेज एन्ड स्किलखौ होनो हागोन। दा बिनि थाखायनो आङो बिथांमोननो साबायखर बावदों आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोना बेबायदि मावलांबाय थानो हायो ओंखायनो जोङो ट्रास्टखौ माखासे सापर्ट होनो थाखाय सानदों। नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव जोङो ट्रास्टखौ माखासे सापर्ट होगोन जाहाथे बिथांमोना माखासे फोरोंगिरिफोरखौ बेबायदि ट्रेनिंफोरखौ गेजेर गेजेर वर्कशपफोरखौ खालामबाय थानो हायो आरो जोंनि इडुकेसनखौ एसे हेल्दी इडुकेसन आरो क्वालिटि इडुकेसन लाबोनायाव बिथांमोना जाहाथे खामानि मावनो हायो। दा जों नुबाय माखासे बर' बिल्डिंफोरा देग्लाय गोदान बोसोराव जेनेबा माने अनजिमाया एकदम खमायलांजोबबाय। दा बेखौ जुदि मार्जार खालामोब्लाथ' बे मार्जार माने मार्डार बेबायदि खालामोब्ला बिनि थाखायनो जोङो मार्जारखौ स्टप खालामनानै दोनदों बिटिसि एरियायाव जोङो एलाउ खालामथ'वाखै आरो बेखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारजों सावरायगासिनो दङ बबे फरायसालिखौ मार्जार खालामनो हायो आरो हाया। एमेलगेमेसनखौ जों खालामबाय नाथाय मार्जारखौ जों दाबो खालामथ'वाखै आरो जों नायगोन जे जाहाथे बर' बिजोंनि फरायसालि जेराव गैथारा बे जायगायाव बे फरायसालि जिहेतु नांगौ बेखौ मार्जाराव लाबोनाय नङा आरो बेवहाय जोङो दा जोंनिफ्रायनो नैबे बिसायख'थिनि उनाव मोनसे सार्भे खालामनानै बबेयाव निड बेस स्कुलखौ नांगौ बेखौ जोङो डाइरेक्ट इनडाइरेक्टलि माखासे खामानिनि गेजेरजों सापर्ट खालामगोन। बेरगाव थानाय जि माने पलिटेकनिक इन्जिनियार इन्सटिटिउट बेयाव गोबां दासिमबो जेबो माने पस्टफोरखौ क्रिएट खालामनाय जायाखै। बेवहायल' नङा गोबां पलिटेकनिकआव जायाखै। गभर्नमेन्टआ बे बिथिङाव एसे गुबुन हयथ' साननाय दङ गभर्नमेन्टआव आं मिथिजोबाखै खिन्थु जोङो रायलायगोन गभर्नमेन्टजों जे जोंनियाव जिखिनि पलिटेकनिक आरो ITI दङ बा जिखिनि जोंनियाव इन्सटिटिउसनफोर दङ टेकनिकेल इन्सटिटिउसन बेखौ लानानै जों गभर्नमेन्टजों सावरायगोन। सार जिहेतु बैसागु फैगासिनो दङ खुंथाय आफादफ्रा बे समाव थांनायफोराव सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनदों सार बेबायदि नायनि जोङो इलेक्सन दङ थेवबो नाजानि जों।